हिमन्त बिश्व शर्मानि डिसिसनखौ भुल डिसिसन होननानै बुंनो हानाय सासेबो बर' दैदेनगिरि बर'फोरनाव गैला नामा दिनैनि तारिखाव? बर' हिसाबै नङा, सोर बुंदों बुङाखै आं मिथिया, ट्राइबेल हिसाबै जों बुंदों। स्पिकारनि बाथ्रा बुंदों नोंथाङा, स्पिकार बर'फोरा दङ होननानै जों खोनादोंमोन, नाथाय नैबे समाव जों नुनो मोनाखै। बर'फोरनिया जे सासे स्पिकारबो दङ आसाम एसेम्ब्लिनि, नैबे समाव बर' मानसिफ्रा नुनो मोनाखै। बहाबा जुदि नोंथाङा नुदोंबा एसे खबर होनो थाखाय जों खावलायदों। सेकेन्ड टाइम जायोबा बर' रायजो राजाफ्रा दैदेनगिरिनि सायाव मा डिसिसन लानांगोन, नोंथांमोनखौ जोंनि गामिफोराव हाबनो होनांगोन ना नाङा बेखौबो थोंजोंनो बुंना हो। बर' गामिफोराव नोंथांमोनखौ हाबनो होगोन ना जोङो जुदि बर'फ्रा बिदि होखार जाबाय थायोबा? थोंजोंनो दिनैनि इन्टारभिउनि गेजेरजों समनिबो जोबोद आंखाल, जोङो जोबथारनायाव मिथिनो लुबैदों। हाबनो होनाय नङा, ना राजनैतिक दैदेनगिरिखौ हाबनो होगोन, ना स्पिकार मन्त्रि एमएलएखौ हाबनो होगोन। गुबुन लिडारफोर बायदि बे बाथ्राखौ जों जोबथारनायाव फैदों, जों गुबुन लिडारफोर बायदि जायफोरा सिरि सिरि थाबाय, मा जानानै सिरि सिरि थाखो जों मिथिया, गोजांनानैसो ना थाखा फैसा लानासो ना पकेट गरम खालामनासो कमलाकान्त मोसाहारिनि बेला बिदि जागोन नामा फैबाय थानाय? जाया। सुजित ब्रह्म, प्रमद बर', सोरबा इउपिपिआनो जाथों, बिजेपिआनो जाथों, बिपिआनो जाथों, बिजेपिआवबो जोंनि मुसा बायदि गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रा दङ। नाथाय बर'नि एसेबां गिदिर गिदिर दैदेनगिरिया सरकारजों थाफानायनि उनावबो बर'नि न'खरखौ सिलिंखार खालामनाया बेसेबांखिनि जुक्ति गोनां दिनैनि तारिखाव? दा बुंबाथ' बियो बिराद गेदेर मोनसे राजनैतिक इस्यु जाहैगोन। थोंजोंनो बर' रायजो राजाफ्रा गोरलै गथ' लानानै फिथाइ नामा बियो? बर'फोरा बेखौ पलिटिकेल खोथा बुङा, बे जानो हाया। बर' लिडारफ्रा ओरैबायदि लोरबां जाबाय नामा जेराव माने गुबुन हारिनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ माने स्कप लानो हादों? जायाखै, खौसेनि आंखाल। हिमन्त बिश्व शर्मानि भुल डिसिसनफोरखौ बुंनो थाखाय सासेबो बर' लिडार गैला नामा दिनैनि तारिखाव? दङ, आं बुंदों। अब्ला नोंथांमोनखौबो ललिपप होना दोनबाय। नोंथाङा 1 तारिखे घटनाया जाबाय, 1 तारिखे घटनाया जाबाय फेब्रुवारिनि। सानैसो दैदेनगिरिफोरा, सानैसो जातीय संगठननि दैदेनगिरिफोरा थांनानै सोरबा एसे माइरं हैबाय, सोरबा एसे आटा हैबाय, बेजोंनो बर' दैदेनगिरिफोरनि दायित्वआ जोब्बाय नामा? सोंखारिनायजोंनो जोब्बाय नामा? नङा, सोंला बेसे मानो जोबनो? दिनै बेयाव 40 न'खरखौ खालामदो, गाबोन 40 रोजा खालामगोन बिसोरो, बेबायदिथ' खालामनो हायोना? दा बे समाव कुइसना बेनो जे मा खारनाव स्ट्रंलि नंगौ खोथाखौ मानो बुङा, बे मोनसे गेदेर कुइसन। नंगौ, नोंथांमोनजों लोगोसे बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा मिथिगोन ना बेवहाय प्रेगनेन्ट माने आइजोफोरबो दङमोन, उन्दै उन्दै गथ'बो दंमोन, जायफोरा दिनैनि तारिखाव गोजां बोथोराव ओरैबायदि माने थान्दा बोथोर समाव बिथांमोना तिरपालनि सिङाव उन्दुनो गोनां जादों, बोथिथाम ओंखामनि जायगायाव बोथिसेल' ओंखाम जानो गोनां जादों, कुबैखौ बिथांमोना खारै संनानै जानो गोनां जादों। बर' हारिनि अबस्थाया बेफोरबायदि मोनसे पजिशनसिम मोनफैनाया, बेदि मोनसे पजिशनसिम मोनफैनाया बर' दैदेनगिरिफोरनि दुरबलता नङा ने? मा होनना बुंगोन नोंथाङा? दा दानि जितु सिटुएसन, बे सिटुएसनाव बेयो नंगौ। मानो साहस खालामनो हायाखै? मा सानो नोंथाङा बारग' दैदेनगिरि, नोंथाङा जोबोद माने एक्सपिरियेन्स हल्डार, बर' दैदेनगिरिफ्रा मानो साहस खालामनो हायाखै? हिमन्त बिश्व शर्माया जुदि बर' जाति बिर'धि जुदि थांखि लादोंब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा, बिजेपिनि बागा बागा दैदेनगिरिफ्रा, बिपिएफनि बागा बागा दैदेनगिरिफ्रा, इउपिपिएलनि बागा बागा दैदेनगिरिफ्रा बहा उन्दुना दं? बेफोर जाबाय बिसोरनि राजनैतिक मोनसे माने। नोंथाङा सासे सिनियर लिडार हिसाबै मा बुंगोन बे बेलायाव? दा बे खेथ्रआव नोङो जों इउपिपिएलआनो जा, बिपिएफआनो जा, बिजेपिआव थानाय दैदेनगिरियानो जा, खौसे जाति, हारि आरो हादोरनि खैफोद फैदो, बे हारि आरो हादोरनि खैफोदाव गसंनांगौ। लानो हायै जातीय संगठनफोरनि बाथ्रा बा बिथांमोननि जा इनिशिएटिभ, बेखौ लानानै बर' रायजो राजाफ्रा सन्देह जादों। हिमन्त बिश्व शर्मानि पकेटाव हाबजोब्बाय नामा? हाबाखै। हाबनो नागिरदोंबा, सोरबा हाबनो नागिरदोंबा बे गोरोन्थि जागोन। प्रटेस्ट खालामनो हाया। राजनैतिक दैदेनगिरिफोराबो सोरनिबा पकेटाव हाबनो नागिरबा बे भुल जागोन। दिनै आं इनिशिएटिभ लानो हायाखै, बेखौनो बुजिदों बर' रायजो राजाफ्रा। दा बेनि थाखाय पाब्लिक रिएक्सन जों खालामनांगोन, दा अर्गानाइज खालामफिननांगोन। जाति दानायनि गिदिर गिदिर बाथ्रा बुङो, नाथाय बर' हारिनि एसेबां अलखद नुसान्दियावबो आमसाङाव माने सिगाङाव माने ओरैबायदि इभिक्सन जाबाय जेराव माने जोंनि बर' मानसिफोरा भिक्टिमाइज जाबाय। बे समावबो जोंनि बर' लिडारफ्रा माखासे समाव जेरैबायदि इनिशिएटिभ लानांगौ हायाखै। दाबो नै 1 फेब्रुवारि जि घटना जालांबाय, दासिम सोरबा आटा माइरं हैनायावनो जोंनिया इनिशिएटिभा लिडारफोरनि बेखेनावनो जोब्बाय। बेखौथ' साधारन मानसि नों आंबो बयबो होनो हागोन, नाथाय एक्सुवेल सलुसना मा? प्रपार फरामाव जों थाबैनो रायलायगोन। स्ट्रं भइसखौ बर' रायजो राजाफ्रा नुनो मोनाखै होनना बुंबाय थादों। होनांसिगोन। माला गोदान सरकार, गोदान बावैसो चिराङावबो इभिक्सन जाबाय, बे समावबो जेबो स्ट्रं भइस गैया बर' लिडारफोरनिफ्राय। दा गोदान सरकार, गोदान दैदेनगिरि, सामफ्रोम बे गोदान दैदेनगिरि, बे कभिडनि दहाय होयै होयै बर' जातिया मोनसे समाव जेथिया जोबस्रांलांगोन, बे समावसो बाथ्रा बुंसिगोन नामा? जाय समाव माने लास्ट मुभमेन्टआव मोनहैगोन। जोबस्रांना लागै थाङा। बर' रायजो राजाफ्रा बुजि मोनाखै नोंथां। बिथांखौ मानो डायनामिक लिडार होनना बुंनाय जादों, जेराव बर'फोरखौ बिथाङा टारगेट खालामनानै खामानि मावनो नागिरदों।
माखासे सोंलु जादों बिथांखौ मानो बारे बारे डायनामिक होनदों जाय जोंनि बर' रायजो राजाफोरखौ इभिक्सन खालामगोन जों बिथांखौ डायनामिक होननानै टाइटेल होनायनि जुक्ति बहा थागोन आगोल जों जि खोथाखौ बुंदोंमोन दा मोनसे जिथु प्रमाण जाबोबाय थाबाय नानै गथ' मोनसे गथाय आयेन थानायनि उनावबो आरो दासिम जोंनि नर्थ इस्टनि होनना बुङो नर्थ इस्टनि सासे टाइगार लिडार होनना बुंदों बिश्वजित दैमारि बिथाङा स्पिकार जाना दङ बिथाङा लाजिनाय मोनाखै नामा गुवाहाटि बायदि जायगायाव बिथाङा जेराव दिसपुराव स्पिकार जाना दङ आसाम एसेम्ब्लियाव बर' रायजो राजाफोरखौ बे थान्दा बोथोराव तिरपालनि सिङाव बे लांदां अख्रां सिङाव थानो गोनां जादों बे समाव बिश्वजित दैमारिया माबायदि हजम खालामदों जों मिथिनो लुबैदों नोंथांनि गेजेरजों आं जेबो बुंनो हाया बिथाङा सासे स्पिकार हिसाबै बिथाङा गोख्रों एमएलए दङ गोबिन्द बसुमतारी जाय गोबिन्द बसुमतारीया 35 बोसोर हाथियारदो जुजिनानै बिथाङा मोननै पजिसन लानानै दङ बे नांगौ समाव जेबो बाथ्रा बुङाखै बिथां बेटा खोथा गतिके बर' बायदि सासे बुजि मोनाखै बर' रायजो राजाफोरा मिथिनो लुबैदों नोंथाङा सासे सिनियर लिडार हिसाबै थोंजोंनो बाथ्राखौ बुं जे सोर बेसेबां मेनेज जादों माबायदि मेनेज जादों बर' रायजो राजानि खैफोदनि समाव बाथ्रा जे बुंनो हायाखै बेखौ थोंजोङै बर' रायजो राजाफोरा दिनैनि थाखाय मिथिनो लुबैदों मा जामाना दङ इन्टारनेल कन्डिसना आङो पलिटिकेल लिडार हिसाबै बा आङो कोनो पलिटिकेल माबाजों टाच खालामाला बुंनायदों आं सिभिल ससाइटि हिसाबै सासे आथिखालाव बड' साहित्य सभानि नोंथाङा बारग' दैदेनगिरि गतिके बै समाव बड' साहित्य सभाखौ नोंथाङा साजेसन होनायनि दायित्व दंमोन जे बर'जों बर' बिदा फंबायनि सरकारखौ दानो हागौ होननानै नोंथांमोननि साजेसना एसेबाबोथ' खामानि होआखै प्रसान्त बर'खौ तरेन बर' बिथांखौ नोंथाङा खावलायनायनि मोनसे दायित्व दंमोन बै समाव बुंदोंमोन जों बयबो बिथांमोना लायाखै नामा नङा जोङो बुंदोंमोन थोंजोंनो बुं बै समाव बड' साहित्य सभानि दैदेनगिरिफ्रा नोंथांमोना लायाखैमोन नङा जों बर' दानि बर' थुनलाइ आफादनि बर' थुनलाइ आफादनि माबायदि बेखौ एसे मिथिनो लुबैगोन बे समाव दाथ' बिथांमोना एज इउजुअल मावबाय थादों गुबुन मा बुंनो दा खालामनाय नुवाखैनो बे समाव बर' जाथिया ओरैबायदि खैफोदाव दङ सोरनि मोखांखौ नायनानै बर'फोरा थांनानै थागोन साफ्रोमबो लिडारफोरा जुदि पकेटखौ गरम खालामनानै सिरि सिरि उन्दुना थायोब्ला बेखौ गासैबो कमप्रमाइज जाजोब्बाय नामा आं बेखौ आं बुङा नोंथांमोना डाइरेक्ट तरेन बर' मानना आफादगिरि तरेन बर' बर' रायजो राजा बिथांमोन आं गेजेराव बारख्ल'नानै बुङा कारन सिनियर मोस्ट लिडार हिसाबै सिनियर हिसाबैनो आंथ' गेजेर गेजेर बुङो भइसखौ बुंदो आरो नोंथांजों लोगोसे बिथांमोनाबोथ' दायित्व दंमोन आरो बिथांमोनखौ साजेसन होनाय नोंथांमोनाबो दायित्व दङ बयबो रेसपन्सिबिलिटि लानांगोन बयबो होनाय जायो पलायन बादि मनोभाब लानानै खामानि मावोबा माने गावनि मोदोमनिफ्राय दायखौ हगारना जुदि खारबा बिथांनियासो दायित्व दंमोन आमुगासो बुंनांगौमोन जोंथ' सोंदों हाग्रामा महिलाराबो बुंनांगौ बिथाङा जोबोद माने गोख्रों लिडारनो बुंनांगौ प्रमद बर'आबो बुंनांगौ दिनैनि तारिखाव बर' हारिनि लिडार बिथांमोना गिदिर गिदिर संगठन दङ बर'फोराव जाथि दानायनि गिदिर गिदिर लेक्सारफोरखौ रायजोफोरनि सिङाव थांनानै बर' रायजो राजानि सिङाव थांनानै खैफोदनि समाव बिथांमोननि दायित्वआ आटा सेरसे माइरं सेरसे लांनानै खान्थ'ना होनाय बे फट' थिखांना फैनायल'सो नामा जोङो संग्राम खालामगोन जों आन्दलन खालामगोन जोंनो 90 जनल'सो पारमिसन सरकारनिफ्राय पारमिसन नागिरबाय थागोन बर' जातिया खैफोदाव दोङो एसेबांखिनि आन्थु खारिना थादों आसरित रायजो राजाफ्रा सोंलु खालामदों बर' रायजो राजाफ्रा आसामिस मिडियाफ्रा कभार खालामा बिथांमोना कभार खालामदों नाथाय जोंनिफोरानो सरकारजों थाफानानैबो दासिम जेबो माने एप्रप्रियेट इनिशिएटिभ लानो हायाखै दा दुर्भाग्यजनक खोथाया जाबाय मा जे आसाम सरकारनि কোনো মন্ত্রী চিফ মিনিস্টাरनिफ्राय मिनिस्टारालागै रावबो रिएक्सन खालामाखै जाबाय सरकारा माबासे माइनस होलाबाय दां उनाव लासैनो बिथांमोना सिरि सिरि सावरायगोन बहाबा गभर्नमेन्टआथ' बेखौ बर' रायजो राजाफोरा नेलायनांसिगोन बेखौ माने मिनिस्टार एमएलएफोरासो मिथिगोन बेखौ सानैसो नेलायनांसिगोन बर'फोरा मिनिस्टार एमएलएफोरासो 20 लाख 15 लाख बर' थानाय मोनसे जातिया जाय जातिया संग्रामि होननानै वेल इस्टाब्लिश वर्ल्डआवनो बे जातिया सोरबा सासे चिफ मिनिस्टारखौ गिनानै मावजि सादु बायदि थाबाय थानाया दिनैनि तारिखाव बेसेबां एक्सेप्टेबल बेथ' नङा बेखौथ' गोख्रों रावै सोंखारिबावनांगोन बर'फ्रा सरकार थासान्दियावबो इभिक्सन जानो गोनां जाखो बेखौसो मिथिनो लुबैदों बर' रायजो जोंबो स्पष्ट भाबै सोरबा समालोचना खालामबा बर' रायजोफ्रा लान्जायाव गानाय बायदि मोनगोन लिडारफ्रा थार बाथ्राखौ बुंबाथाय लाजि मोनगोन खिन्थु अबस्थायाथ' मोजां नङा बर' जातिनि अबस्थायाथ' मोजां नङा नर्थ इस्टनि बयनिख्रुइबो गिदिरसिन हारि बर' हारि ट्राइबेल माने पपुलेसन थानाय बे हारिया दिनै माने सैमा अमाफोर बायदि नासय जादों जोंनि मेगन सिगाङावनो बेखौ नायनानै जे बर' दैदेनगिरिफ्रा आरामनो बेरायबाय थानो हादों फट' थिखांहैदों बै जायगायाव थांनानै बेखौ नुनानै खिन्थु बर' रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनाखै खोमा बर' थुनलाइ आफादनि बारग' गाहाय नेहाथारि अर्थात बारग' लेङाइ आफादगिरिबो बर' थुनलाइ आफाद सेन्ट्रेल कमिटिनि दानि इत्सानि मानगोनां गाहाय नेहाथारि कमलाकान्त मुसाहारि समाव आरके लाइभआव साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांखौ बरायबाय खुलुमबाय इउजि ब्रह्म प्रमद बर' सोरबा इउपिपिआनो जाथों बिजेपिआनो जाथों बिपिआनो जाथों बिजेपिआवबो जोंनि मुसा बायदि गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रा दङ नाथाय
बर'नि एसेबां गिदिर गिदिर दैदेनगिरिया सरकारजों थाफानायनि उनावबो बर'नि न'खरखौ सिलिंखार खालामनाया बेसेबांखिनि जुक्ति गोनां दिनैनि तारिखाव दा बुंबाथ' बियो बिराद गेदेर मोनसे राजनैतिक इसु जाहैगोन थोंजोंनो बर' रायजो राजाफ्रा मिथिनो आंनि खोथाया जाबाय मा दे दिनै इउपिपिएलआ दिनै बिजेपिजों सरकार दादो हाग्रामायाबो दागोमोन माबा खारनाव दायाखै दायाब्लाबो दिनै एसेम्बलि फ्ल'राव सरकारखौ मदद खालामगोन होननानै बिथांमोना बाहागो लाबाय बिनि उनावबो आसाम केबिनेटआ प्रत्येक मोनफ्रोमबो हाप्तायाव मोनफा केबिनेट जायो बे केबिनेटआव जों एसेबांखिनि थागिबि जनजाति संगठनफोरा दिनै मैया दाख्लैसिम आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो सोंखारिनायनि उनाव सोंखारिबाय थादो जेराव जों दिनै धरना गुवाहाटीयाव दिनै धरना होनायनि माने बुंनो हादो दा एसे आथिखाल बोथोरनि थाखाय नायनानै समबाराव फावसायनाय जादों बोथोरखौ जाय समाव बर'फोरखौ इभिक्सन खालामनाय जादोंमन थारैनो बे समाव बोथोरखौ नायनाय दा बे खोथाखौ दा जाय आंजों जायफोर हांख्रायगिरिफोर बे हांख्रायगिरिफोर सिसिट'आ दङ क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गानाइजेसन बे गाहाय नेहाथारि जोंनि चिफ कनभेनर आदित्य खाख्लारिया दिनै जनायदों जे जों बेखौ समबारालागै फावसायनाय जाबाय दा जियानो हक जे सरकाराव जिहेथु जोंनि मानसि दङ अब्ला जोंनि मानसियानो इभिक्सन खालामनाय बायदि जादों बर' मिनिस्टारानो दङ जिहेतु दा बेखौथ' नोङो बेबायदि इसुखौ नों फैनो नाङा दा आं होनदों जे जि समायाव जोङो बयबो ज' जाजाय मानोना हिमन्त बिश्व शर्मानि सरकाराव थानायनि उनावबो जों मानो राजा लामायाव ओंखारफिननांगो जों मानो प्रेस मिट खालामनानै होदावनांगो जों मानो सोंखारिनांगो जों मानो जोंनि मन्थ्रिफोर थानाय सत्तेव जोंनि गथ' गथाया बर'फोरा गथ' लानानै फिथाइ नामा बियो बर'फोरा बेखौ पलिटिकेल खोथा बुङा सोर भट बाथ्राफोरा जादों सबसे खोथाया जादों मा जे सबसे गेदेर खोथाया जादों मा जोंनि गेजेराव इउनिटि गैयैखौ दिनै गुबुन हारिया चान्स लानो नागिरदों आरो जोंखौ गले गले थुना नायदो नों बेसेबां जुजिनो हायो नोंसोरो बे जानो हाया बर' लिडारफ्रा ओरैबायदि लोरबां जाबाय नामा जेराव माने गुबुन हारिनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ माने स्कप लानो हादों जायाखै खौसेथिनि आंखाल खौसे जानानै खोथा बुंनो बिसोरो साहस खालामा बिनि थाखायनो बेबायदि जादों दा आं दाखालि जिथु दिफुनि प्रेस मिटआव जिखिनि खोथा बुंदों बे खोथाखौ आं दिनै मानो बुंफिननो गोनां जादों आरो बिनि उनाव जों जि समाव दिपुआव होदावखांनायनि उनाव मोन 8 ट्राइबेल जनजाति साहित्य सभाया जों होनदों जे हिमन्त बिश्व शर्मा बायदि सासे डायनामिक लिडार जि सरकाराव जेरै डक्टर माने रनज पेगु दङ जेराव इउजि ब्रह्म दङ बेबायदि समाव जों मानो राजा लामायाव ओंखारबोनांगौ आन्दलन खालामनांगौ मानो खालामनाङा जोङो खिन्थु दिनै आन्दलन खालामनो गोनां जानायानो दुर्भाग्यजनक हिमन्त बिश्व शर्मानि भुल डिसिसनफोरखौ बुंनो थाखाय सासेबो बर' लिडार गैला नामा दिनैनि तारिखाव दङ आं बुंदो एक हप्तानि भितराव जेसेबांखिनि जों बुंदो आं नङा जों बुंदो 8टा किलन्जिया जनजाति साहित्य सभाया बुंदो जे थांनाय समाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जेसेबांखिनि थागिबि जनजातिनि हेंथायै केबिनेट डिसिसन लादो ब्लक बिल सिफायनो थाखाय डिसिसन लादो जेराव गार'फोरखौ एभेक्सन खालामदो दिनै बर'खौ एभेक्सन खालामदो नुनो मोनाखै जेरैबायदि प्रटेस्ट जानांगौ बिदि नङा जों टाइमाव प्रटेस्ट खालामनायनि उनाव जितिया सिसिटुआ क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसाम बिसोर जितिया 22 नभेम्बराव आन्दलन खालामनो डिसिसन लाबाय धरना होनो बे समाव जोंबो पूर्ण समर्थन होनानै बे धरनायाव जोङो 8टा ट्राइबेल साहित्य सभा बारसोमगोन होनना बुंदोंमोन बिनि उनाव लोगो आसाम सरकारा मानिनां डक्टर रनज पेगु आरो मानिनां मुसि उरखावग्रा ब्रह्मखौ लाफानानै सिसिटुआ एबसुनि गतै संगठननि मेम्बार लानानै मोनसे हाइ लेभेल कमिटि दाबाय बे बेनि रिजाल्टआ मा जाखो दासिम दा जेबो गैया बे बिसोर हाइ लेभेल कमिटि थानायाव आरो ललिपप होना दोनबाय दा बेखौ आं बुङा जे बिसोरो मा हिसाबै मावनायदों मिथिया बे हाइ लेभेल मोनसे केबिनेट कमिटि थानायनि उनाव नों गुवाहाटी नोगोरमायाव राजधानीनि बिखायाव माबोरै 45 न'खरखौ नायगार सैमाव माबायदि न' सिफायनानै होखारनो हाखो नोंथां 1 तारिखे घटनाया जाबाय फेब्रुवारिनि सानैसो जातीय संगठननि दैदेनगिरिफोरा थांनानै सोरबा एसे माइरं हैबाय सोरबा एसे आटा हैबाय बेजोंनो बर' दैदेनगिरिफोरनि दायित्वआ जोब्बाय नामा सोंखारिनायजोंनो जोब्बाय नामा नङा मानो जोबनो दिनै बेयाव 45 न'खरखौ खालामदो गाबोन 45,000 खालामगोन बिसोरो बेबायदिथ' खालामनो हायोना दा बे समाव कुइसना बेनो जे मा खारनाव स्ट्रंलि नंगौ खोथाखौ मानो बुङा बे मोनसे गेदेर कुइसन नंगौ खिन्थु आं जेब्लानिफ्रायनो आं बर' साहित्य बिबान लादों
आरो थांनानै 2015निफ्राय आं जेतिया फुल फ्लेजेड इन्डिजिनास ट्राइबेल साहित्य सभानि आं सेक्रेटारि जेनेरेल जादों बे समनिफ्राय आं मोनसे खोथाखौ बुंबाय थादों जे आसाम सरकारा जेसेबांखिनि जनजातिनि बेरेखाय सिद्धान्त लागोन बिनि एगेन्स्टै जोङो खौसेयै गसंगोन आरो बर'आ हारसिं बुंब्ला दाय जायो बर'आ हारसिं बुंब्ला दाय जायो कमिउनेल खालामनो नागिरो बिनिखायनो जोङो कमप्लिटलि इच्छानि गेजेरजों जों किसुमान खोथाखौ बुंदों थांनाय 28 माने जानुवारियाव आसामनि मानिनां गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया इच्छाखौ लिंहरनानै रायलायदों बे रायलायनाय समाव जों मोनसे खोथाखौ वेलकाम खालामदों जे नोंथाङा जे थाबैनो सिसिट'आ आरो जों जे रिएक्सन खोन्थिनायनि उनाव सिसिट'आ आरो आसामनि मानिनां डक्टर माने रनज पेगु आरो मानिनां उरखाव गोरा ब्रह्मखौ लानानै नोंथाङा जे केबिनेट कमिटि बानायबाय बेखौ जों बरायबाय बिनिखायनो दिनै जोङो नोंथांदो जि रायलायनो फैदों बियो क्वाइट एकाडेमिक लेंगुवेज आरो लिटारेसिल' रायलायनो फैदों नोंथांदो आदार इसिखौ रायलायनायाखै खारन नोंथाङा सल्भ खालामनो थाखाय सानै पावारफुल बेफोर सावरायनाया माबाफोर फिथाइ थाइदों ने दासिम दा मैयानि दाख्लैनि जिथु एभेक्सन बेखौनिफ्रायथ' जेबो जायाखै केबिनेट कमिटि दाना मिनिंलेस जाबाय दा नोंथांमोना मिन्थिगोन केबिनेट कमिटि हाइ कमिटि सिसिट'आ बायदि नोंथांमोनजों लोगोसे बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा मिन्थिगोन ना बेवहाय प्रेगनेन्ट माने आइजोफोरबो दङमोन उन्दै उन्दै गथ'बो दंमोन जायफोरा दिनैनि तारिखाव गोजां बोथोराव ओरैबायदि माने थान्दा बोथोर समाव बिथांमोना तिरपालनि सिङाव उन्दुनो गोनां जादों बोथिथाम ओंखामनि जायगायाव बोथिसेल' ओंखाम जानो गोनां जादों कुबिखौ बिथांमोना खारै संनानै जानो गोनां जादों बर' हारिनि अबस्थाया बेफोरबायदि मोनसे पजिशनसिम मोनफैनाया बेदि मोनसे पजिशनसिम मोनफैनाया बर' दैदेनगिरिफोरनि दुर्बलता नङा ने मा होनना बुंगोन नोंथाङा दा दानि जितु सिटुएसन बे सिटुएसनाव बेयो नंगौ जोंनि बिराद दुर्बलता खौसेनि आंखाल साहसनि आंखाल साहसजों खोथा बुंनो हाया गतिके आं गावनो गुवाहाटीयाव थायो हिसाबै आं बे समाव न' डाउट मानो साहस खालामनो हायाखै मा सानो नोंथाङा बारग' दैदेनगिरि नोंथाङा जोबोद माने एक्सपिरियेन्स हल्डार बर' दैदेनगिरिफ्रा मानो साहस खालामनो हायाखै हिमन्त बिश्व शर्माया जुदि बर' जाति बिर'धि जुदि थांखि लादोंब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा बिजेपिनि बागा बागा दैदेनगिरिफ्रा बिपिएफनि बागा बागा दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलनि बागा बागा दैदेनगिरिफ्रा बहा उन्दुना दं बेफोर जाबाय बिसोरनि राजनैतिक मोनसे माने नोंथाङा सासे सिनियर लिडार हिसाबै मा बुंगोन बे बेलायाव दा बे खेथ्रआव नोङो जों इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा बिजेपिआव थानाय दैदेनगिरियानो जा खौसे जाति हारि आरो हादोरनि खैफोद फैदो बे हारि आरो हादोरनि खैफोदाव गसंनांगौ जायफोरा जायखौ जातीय संगठन होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफाद दं जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद दं दिनै दुलाराय हारिमु आफाद दङ दिनै बर' थुनलाइ आफाद लानो हायै जातीय संगठनफोरनि बाथ्रा बा बिथांमोननि जा इनिशिएटिभ बेखौ लानानै बर' रायजो राजाफ्रा सन्देह जादों हिमन्त बिश्व शर्मानि पकेटाव हाबजोब्बाय नामा हाबाखै रावबो हाबाखै हाबनो नाङा हाबनो नागिरदोंबा सोरबा हाबनो नागिरदोंबा बे गोरोन्थि जागोन प्रटेस्ट खालामनो हाया राजनैतिक दैदेनगिरिफोराबो सोरनिबा पकेटाव हाबनो नागिरबा बे भुल जागोन दिनै आं इनिशिएटिभ लानो हायाखै बेखौनो बुजिदों बर' रायजो राजाफ्रा दा बेनि थाखाय पाब्लिक रिएक्सन जों खालामनांगोन दा अर्गानाइज खालामफिननांगोन जाति दानायनि गिदिर गिदिर बाथ्रा बुङो नाथाय बर' हारिनि इसेबां अलखद नुसान्दियावबो आमसाङाव माने सिगाङाव माने ओरैबायदि इभिक्सन जाबाय जेराव माने जोंनि बर' मानसिफोरा भिक्टिमाइज जाबाय बे समावबो जोंनि बर' लिडारफ्रा माखासे समाव जेरैबायदि इनिशिएटिभ लानांगौ हायाखै दाबो नै 1 फेब्रुवारि जि घटना जालांबाय दासिम सोरबा आटा माइरं हैनायावनो जोंनिया इनिशिएटिभा लिडारफोरनि बेखेनावनो जोब्बाय बेखौथ' साधारन मानसि नों आंबो बयबो होनो हागोन नाथाय एक्सुअल सल्युसना मा प्रपार फरामाव जों थाबैनो रायलायगोन जों नायदोंमोन जे आसामनि मानिनां मुख्यमन्त्रि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया जिहेतु मोनसे मानिनां माने रनज पेगु मानिनां इउजि ब्रह्मखौ लानानै मोनसे हाइ लेभेल कमिटि जेराव सिसिट'आ दोङो सिसिट'आयाव सोर दं दुलाराय बर' फरायसा आफाद दोङो मिसिं सात्र हन्था राभा सात्र हन्था गासै मोन 15 सात्र संगठन दोङो ट्राइबेल इउथ लिग दोङो जोङो 8टा खिलुनिया जनजातीय साहित्य सभा जायखौ बुंदों इन्डिजिनास ट्राइबेल साहित्य सभा आसामा जों सिसिट'आयाव मोनसे पार्ट एन्ड पार्सियेल मेम्बार हिसाबै जोंबो दङ जिदिना माबा मोनसे हाबाफारि लायो खैफोद जायो जों खौसे भइस होयो थ' बिनि उनावबो स्ट्रं भइसखौ बर' रायजो राजाफ्रा नुनो मोनाखै होनना बुंबाय थादों होनांसिगोन माला गोदान सरकार गोदान बावैसो सिगाङावबो इभिक्सन जाबाय बे समावबो जेबो स्ट्रं भइस गैया बर' लिडारफोरनिफ्राय दा गोदान सरकार गोदान दैदेनगिरि सामफ्रोम बे गोदान दैदेनगिरि बे कभिडनि दहाय होयै बर' जातिया मोनसे समाव जेथिया जोबस्रांलांगोन बे समावसो बाथ्रा बुंसिगोन नामा जाय समाव माने लास्ट मुभमेन्टआव मोनहैगोन जोबस्रांना लागै थाङा जों थाबैनो बिनि सायाव बेबस्था लानांगोन आरो जोङो आं बुंबाय जे बे गुवाहाटीयाव बेबायदि जागोन होननानै आं सानबावाखैमोन दुर्भाग्यजनक बियो
आरो बे बेलायाव जोंनि जेसेबांखिनि माने BPF-नियानो जा UPPL-नियानो जा BJP-नियानो जा साफ्रोमबो मन्त्रि साफ्रोमबो MLA आ बिबान दं जे हारि आरो हादोरा खैफोद जादों बे हारि आरो खैफोदा सोरनि थाखाय जादों बेखौ हमदांना मोननानै आथिखालनि जायखौ जों बस पपुलार आरो डायनामिक गिबि मन्त्रि होननानै बुंदों माननां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ नारसिननांगौ जे थाबैनो नारसिननांगौ आरो जुदि नारसिननानै जुदि मोनसे गनायथाव राहा लाहोनो हायाबा जों खिन्थु आं आखौ रिपिट खालामना बुंदो जे थागिबि जनजातिफोरा बर'फोरा आखौ जुदि फिन मोनसे गेदेर आन्दोलननि नामाव राजा लामाव ओंखारनो गोनांबा जों बर' रायजो राजाफ्रा बुजि मोनाखै नोंथां बिथांखौ मानो डायनामिक लिडार होनना बुंनाय जादों जेराव बर'फोरखौ बिथाङा टारगेट खालामनानै खामानि मावनो नागिरदों माखासे सोंलु जादों बिथांखौ मानो बारे बारे डायनामिक होनदों जाय जोंनि बर' रायजो राजाफोरखौ इभिक्सन खालामगोन जों बिथांखौ डायनामिक होननानै टाइटेल होनायनि आगोल जों जि खोथाखौ बुंदोंमोन दा मोनसे जिथु प्रमान जाबोबाय थाबायना गतिके बे फोरमान जानायखौ जोङो हेंथा खालामनो थाखाय मोनसे खौसेयै गसंनायनि मोनसे थासारि जों सृष्टि खालामनो नाजादों आरो बे नाजानायानो जाबाय मा दा जिथु दुलाराय बर' फरायसा आफाद बा CC2आ लोगो नांनानै जों जिथु राजा लामायाव बा जों गुवाहाटी नोगोरमायाव धरनानि जि हाबाफारि लागोन समबाराव बिनि उननिफ्राय जों नुगोन जे आसाम सरकारा जुदि गावसोरनि साननाय मावनायखौ जुदि दाबो जुदि सोलायाब्ला आरो जुदि माननीय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जुदि दाबो जुदि जोंखौ माने जुनारफोर बायदि हाग्रानिफ्राय होख्रांजोबनानै गथ' गथाय आयेन थानायनि उनावबो आरो दासिम जोंनि नर्थ इस्टनि होनना बुङो नर्थ इस्टनि सासे टाइगार लिडार होनना बुंदों बिश्वजित दैमारि बिथाङा स्पिकार जाना दङ बिथाङा लाजिनाय मोनाखै नामा गुवाहाटी बायदि जायगायाव बिथाङा जेराव दिसपुराव स्पिकार जाना दङ आसाम एसेम्ब्लियाव बर' रायजो राजाफोरखौ बे थान्दा बोथोराव तिरपालनि सिङाव बे लांदां अख्रां सिङाव थानो गोनां जादों बे समाव बिश्वजित दैमारिया माबायदि हजम खालामदों जों मिथिनो लुबैदों नोंथांनि गेजेरजों आं जेबो बुंनो हाया बिथाङा सासे स्पिकार हिसाबै बिथाङा मोनसे लिमिटेसन दङ बे लिमिटेसनाव बिथाङा खामानि बिश्वजित दैमारिया मेगन खाना जाबाय नुवाखै नामा बिश्वजित दैमारिया गावनि लिमिटेसनाव गावसोर लिमिटेसन मावगोन खिन्थु आदार जेसेबां MLA दं MLA-नि गेजेराव सासे बयनिख्रुइ गोख्रों MLA दङ गोबिन्द बसुमतारी जाय गोबिन्द बसुमतारीया 35 बोसोर हाथियारदो जुजिनानै बिथाङा मोननै पजिसन लानानै दङ बे नांगौ समाव जेबो बाथ्रा बुङाखै बेलेग खोथा गतिके बिथांमोन बायदि थानायाव दिनै आबसुनि जेनेरेल सेक्रेटारि लरेन्स इस्लारि दं बिथांमोन थानायाव बिटिआर सिगनेटरि गतिके लरेन्स इस्लारिमोन बायदि बिथांमोननि MLA जानायनि उनाव दिनै भुपेन बर' बायदि सासे बुजि मोनाखै बर' बायदि सासे लुबैदों नोंथाङा सासे सिनियर लिडार हिसाबै थोंजोंनो बाथ्राखौ बुं जे सोर बेसेबां मेनेज जादों माबायदि मेनेज जादों बर' रायजो राजानि खैफोदनि समाव बाथ्रा जे बुंनो हायाखै बेखौ थोंजोङै बर' रायजो राजाफ्रा दिनैनि थाखाय मिथिनो लुबैदों मा जामाना दङ इन्टारनेल कन्डिसना आङो पलिटिकेल लिडार हिसाबै बा आङो कोनो पलिटिकेल माबाजों टाच खालामाला बुंनायदों आं सिभिल ससाइटि हिसाबै सासे बर' साहित्यबानि बारग' लेङाइ आफादगिरि गाहाय नेहाथारि बा आथिखालाव जों ट्राइबेल साहित्य सभानि मोनसे जथाय आफादनि आं नेहाथारि गाहाय हिसाबै आं मोनसेल' बुंनो नागिरदों जे आथिखालाव बर' राजनैतिक दैदेनगिरि आरो बर' हारिमायारि आफादनि दैदेनगिरिफोरा रिथिंकिं खालामनायनि प्रयजन जादों बे हाबाफारिखौ नुनानै रिथिंकिं आं मानो बुंदों दिनै BTC बायदियाव मा अबस्था जादों दिनै थांनाय इलेक्सननि रिजाल्टआ मा बुङो दिनै थांनाय आं स्पष्ट बुंदो बे आं दिनै बुंनाय खोथा नङा आं फिजिकेलि लोगो हमनानै हाग्रामाखौ बुंदो फिजिकेलि लोगो हमनानै आं गोबिन्द बसुमतारीखौ बुंदो आरो फिजिकेलि लोगो हमनानै आङो माननां चिफ माने प्रमद बर'खौबो बुंदो जे हाग्रामायाबो बिजेपिजों सरकार दानायदो नोंसोरबो सरकार दाबाय खिन्थु नोंसोरो बर'नि जिखुनु राजनैतिक थामोनथाखौ लोरसोर खालामनो होनाङा जोंनि सामाजिक जिथु थामोनथा बेखौ लोरसोर खालामनो होनाङा बे हिसाबै खामानिखौ मावनांगोन जिहेतु जों हारसिङै सरकार दानो हाया दा लास्टआव आं मोनसे बुंनो नागिरदों जों आसामाव निजा सरकार दानो हायाबाबो बर'लेण्डआव BTR बा BTC-आव जोङो निजा सरकार दानो हायो जेरै थांनाय माने BTC इलेक्सनाव नोंथांमोना बयबो नुदो जे हाग्रामाया 17टा सिटआव देरहादोंमोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL-आ हाग्रामा महिलारिनि माननां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव 17 सोद्रोमा देरहादोंमोन प्रमद बर' माननां UPPL-नि आफादगिरिनि दैदेननायाव 13 देरहादोंमोन 13 आरो 17 लोगो नांना 30 जायोना जाया बेयाव थार्ड गुबुन BJP बा गुबुन
माने बर' सुरक्षा कमिटि बेयाव हाबनायनि प्रश्नआनो फैयामोन बड' साहित्य सभा नोंथाङा बारग' दैदेनगिरि गतिके बै समाव बड' साहित्य सभाखौ नोंथाङा साजेसन होनायनि दायित्व दंमोन जे बर' बिदा फंबायनि सरकारखौ दानो हागौ होननानै नोंथांमोननि साजेसना एसेबाबोथ' खामानि होआखै प्रसान्त बर'खौ तरेन बर' बिथांखौ नोंथाङा खावलायनायनि मोनसे दायित्व दंमोन बै समाव बुंदोंमोन जों बयबो बिथांमोना लायाखै नामा नङा जोङो बुंदोंमोन थोंजोंनो बै समाव बड' साहित्य सभा दैदेनगिरिफ्रा सभाया नङा जों जि समाव आफादगिरि डक्टर कामेश्वर ब्रह्म आरो आं थानाय समाव जेरै गेजेराव गसंनानै जों खोथा बुंदोंमोन बेबायदि निसय आबो बा दुलाराय बर' दानि बर' थुनलाइ आफादनि बर' थुनलाइ आफादनि माबायदि बेखौ एसे मिथिनो लुबैगोन बै समाव दाथ' बिथांमोना एज इउजुअल मावबाय थादों गुबुन मा बुंनो दा भइस राइज खालामनाय नुवाखैनो बे समाव बर' जाथिया ओरैबायदि खैफोदाव दङ सोरनि मोखांखौ नायनानै बर'फोरा थांनानै थागोन साफ्रोमबो लिडारफोरा जुदि पकेटखौ गरम खालामनानै सिरि सिरि उन्दुना थायोब्ला गासैबो कमप्रमाइज जाजोब्बाय नामा आं बेखौ आं बुङा नोंथांमोना डाइरेक्ट तरेन बर' मानना आफादगिरि तरेन बर' आं गेजेराव बारख्ल'नानै बुङा कारन सिनियर मस्ट लिडार हिसाबै सिनियर हिसाबैनो आंथ' गेजेर गेजेर बुङो भइसखौ बुंदो आरो नोंथांजों लोगोसे बिथांमोनाबोथ' दायित्व दंमोन आरो बिथांमोनखौ साजेसन होनाय नोंथांमोनाबो दायित्व दङ बयबो रेसपन्सिबिलिटि लानांगोन बयबो पलायन बादि मनोभाब लानानै खामानि मावोबा माने गावनि मोदोमनिफ्राय दायखौ हगारना जुदि खारबा बिथांनियासो दायित्व दंमोन आमुगासो बुंनांगौमोन जोंथ' सोंदों हाग्रामा महिलाराबो बुंनांगौ बिथाङा जोबोद माने गोख्रों लिडारनो बुंनांगौ प्रमद बर'आबो बुंनांगौ दिनैनि तारिखाव बर' हारिनि लिडार बिथांमोना नङा थामथि बर' एकर्डनि उनाव बर'फोरा सानदोंमोन मा जे मोनसे पार्मानेन्ट पिस फैबाय माने पार्मानेन्ट पिसनि गेजेरजों मोनसे पार्मानेन्ट डेभेलपमेन्टनि थाखाय माबा मोनसे खामानि मावगोन बे मावनो थांनायाव आसाम गभर्नमेन्टनि खायसे जिखिनि केबिनेटआव जिखिनि पलिसि डिसिसन जादों बिनि एगेन्स्टै खोथा बुंनो हाया बे दुर्भाग्यजनक जादों जायनि थाखाय इच्छानिफ्राय जों भइस होनो गोनां जादों जेराव इच्छानिफ्राय जों भइस होदों जे नोंथांनि आमोलाव मानोना मुख्यमन्त्रिनि आमोलाव जेसेबां एन्टि ट्राइबेल एन्टि बर' केबिनेटआव सिद्धान्त जादों बेखौ थाबैनो बोखांनांगोन बे खोथाखौ बुंनो थांनायनि उनावनो बिसोरो लोगो लोगो केबिनेट कमिटि दाना होबाय सिसिट'आखौ लाबाय जोंखौ खिन्थु जोंनो नलेजाव होआखै नाङा जोंनो गिदिर गिदिर संगठन दङ बर'फोराव जाथि दानायनि गिदिर गिदिर लेक्सारफोरखौ रायजोफोरनि सिगाङाव थांनानै बर' रायजो राजानि सिगाङाव थांनानै खैफोदनि समाव बिथांमोननि दायित्वआ आटा सेरसे माइरं सेरसे लांनानै खान्थ'ना होनाय बे फट' थिखांना फैनायल'सो नामा जोङो संग्राम खालामगोन जों आन्दलन खालामगोन जोंनो 90 जनल'सो पारमिसन सरकारनिफ्राय पारमिसन नागिरबाय थागोन बर' जातिया खैफोदाव दङ एसेबांखिनि आन्थु खारिना थादों आसरित रायजो राजाफ्रा सोंलु खालामनो बर' रायजो राजाफ्रा आंनि गोरलै गथ'आ नों जेता बे गुसुआव न' सिफाय जानानै गोदाव सोराव नों बायजोआव थानांगोन सैमाया माबायदि बेबहार खालामगोन बेखौथ' जों मानिया सिगांथ' दाय होदोंमोन जे आसामिस मिडियाफ्रा कभार खालामा बिथांमोना कभार खालामदों नाथाय जोंनिफोरानो सरकारजों थाफानानैबो दासिम जेबो माने एप्रप्रियेट इनिशिएटिभ लानो हायाखै दा दुर्भाग्यजनक खोथाया जाबाय मा जे आसाम सरकारनि কোনো मन्त्रि चिफ मिनिस्टारनिफ्राय मिनिस्टारालागै रावबो रिएक्सन खालामाखै आं खोनानायाव माने एमएलएफोर थांदो सोरबा लिडारफोर थांदो न' डाउट आं थाङाखै जों गाबोनसो प्रग्राम खालामदो बे कारणे आं बेलेगाव बेस्थ' दङमोन थ' दा जेनक जोंनि गुवाहाटि डिस्ट्रिक्ट बर' साहित्य बा लकेलफोराबो थांनानै खबर लादो माबादो माइरं सेरसे होनानै गोजोननाय होनो नागिरदों बेनिथ' माने बिराद गिदिर मावसाखै खोमा बे खेनाखौनो बुजिना लानांगोन बर' रायजो इमिडियेट निड्स खिनाखौबो होनांगोन आरो गभर्नमेन्टखौ इमिडियेट निड्सखौ होनानै गभर्नमेन्टखौ नारसिननांगोन आरो गभर्नमेन्टखौ नारसिननायनि थाखाय इतिमध्ये सिसिट'आ जेराव कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गानाइजेशन आरो जेराव एबसुनि आफादगिरिया थांनानै मोनसे गोख्रों माने राहा लागोन होननानै सोमावसारनायनि हाबाफारि लानाय जादों दा बे सोमावसारनायखौ माबा कारनाव जेनेबा दिनै जों फावसायनो गोनां जाबाय सरकारा माबा मोनसे माइनाव सोलायबाय दां उनाव लासैनो बिथांमोना सिरि सिरि सावरायगोन बहाबा गभर्नमेन्टआथ' बेखौ बर' रायजो राजाफोरा नेलायनांसिगोन बेखौ माने मिनिस्टार एमएलएफोरासो मिथिगोन बेखौ साननैसो नेलायनांसिगोन बर'फोरा मिनिस्टार एमएलएफोरासो 20 लाख 15 लाख बर' थानाय मोनसे जातिया जाय जातिया संग्रामि होननानै वेल इस्टाब्लिश वर्ल्डआवनो बे जातिया सोरबा सासे चिफ मिनिस्टारखौ गिनानै मावजि सादु बायदि थाबाय थानाया दिनैनि तारिखाव बेसेबां एक्सेप्टेबल बेथ' नङा बेखौथ' गोख्रों रावाव सोंखारिबावनांगोन बर'फ्रा सरकार थासान्दियावबो इभिकसन जानो गोनां जाखो बेखौसो मिथिनो लुबैदों बर' रायजो जोंबो स्पष्ट भाबै थांनाय 20 नभेम्बरावनो जोङो बुंबाय अकल बर' हिसाबै नङा गतै 8टा ट्राइबेल साहित्य सभा लोगो नांना डिपुआव मोनसे अपेन प्रेस मिट खालामनानै जोङो गोख्रों रावै सोंखारिबाय बिनि उनाव हाई लेभेलनि मोनसे सानै मन्त्रि ट्राइबेल मन्त्रिखौ लानानै गोख्रों दैदेनगिरिखौ लानानै कमिटि दाना होबाय जेराव सिसिट'आ दङ जेराव एबसु दङ सिसिट'आ बेनि उनाव प्रेसाराइज खालामनो हायाखै नामा नोंथां सिसिट'आ जेरैबायदि प्रेसार होनांगौ जेरैबायदि मिशन टारगेट लानानै सिसिट'आखौ दानाय जादोंमोन बै समाव आं नुनायावथ' दा नै दाख्लैनि जिथु माने परिस्थिति
माने मा होनो लामदिंनि जिथु गार'फोरखौ एभेक्सन खालामनाय समाव 22 तारिखआव एफा गेदेर आरो गेदेर गेदेर बर' आरो ट्राइबेलनि एगेन्स्टै जिथु केबिनेट डिसिसन लादोंमोन बे समाव 22 नभेम्बराव जिथु धरना हाबाफारि लादोंमोन बे धरना हाबाफारिखौ बोखांनायानो मोनसे माने जोंनि दुर्बलता जाबाय उइक पइन्ट जाबाय न' डाउट उइक पइन्ट नङा मोनसे बिश्वास दङमोन जे डाक्टर अनज पेगुखौ लानानै मानिनां उरखाव गोरा ब्रह्मखौ लानानै मोनसे हाई लेभेल केबिनेट कमिटि बानायदो जेराव CC2नि मेम्बार दङ बेयाव 3 गतिके माबा मोनसे रिजाल्ट फैगोन थानोमोन खिन्थु उल्टासो जाबाय गुवाहाटी नोगोरमानि बर'फोरखौ सैमा दा अमा सोरबा समालोचना खालामबा बर' रायजोफ्रा लान्जायाव गानाय बायदि मोनगोन लिडारफ्रा थार बाथ्राखौ बुंबाथाय लाजि मोनगोन खिन्थु अबस्थायाथ' मोजां नङा बर' जातिनि अबस्थायाथ' मोजां नङा नर्थ इस्टनि बयनिख्रुइबो गिदिरसिन हारि बर' हारि ट्राइबेल माने पपुलेसन थानाय बे हारिया दिनै माने सैमा अमाफोर बायदि नासय जादों जोंनि मेगन सिगाङावनो बेखौ नायनानै जे बर' दैदेनगिरिफ्रा आरामनो बेरायबाय थानो हादों फट' थिखांहैदों बै जायगायाव थांनानै बेखौ नुनानै खिन्थु बर' रायजोफ्रा जोबोद गोजोननाय मोनाखै खोमा माबोरै गोजोननो आंनि बिब' बिनानाव आइ आफाया नोङो बे इमान माने 12 डिग्री माने गुसुआव हाजो सायाव नोङो बार सोलो खोलो खोलो बेयाव गथ' गोरलै लानानै माला जोबगोन बेफोरो मोनसे पिस जानायनि उनाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाना होबाय बर'फोरनि गांनाय उखैनायखौ फोलोमगोन होननानै थाङै उल्था माने ट्राइबेल डिसिसन माने एन्टि ट्राइबेल डिसिसनफोरखौ लाबाय थादों बेथ' बेनो 4 नभेम्बरनि डिसिसननि उनाव बयनिख्रुइ 4 नभेम्बरनि केबिनेट डिसिसनाव जेतिया कामरुप मेट्र' आरो कामरुप रुरेलनि गटे एन्टायर ब्लक बेल्टनि हाखौ डिसिनो पावार होबाय बे समावनो जों बयनिख्रुइ स्ट्रं रावदों जों इच्छाया डिपुआव माने बिनि आगोलनो जों माने जों इच्छानि जानानै सोंखारिनायनि उनाव जेनेबा बिनि रिजाल्टआ जाहैबाय मा मोनसे हाई लेभेल केबिनेट कमिटि दाना होबाय केबिनेट कमिटि दानायनि उनाव जों जे बेयाव गुवाहाटी नोगोरमायावनो राजधानीनि बिखायावनो जेराव नोङो दा बुंनाय बायदि दायो सोरबा आदिबासिफोर माबा मोनसे आरो पारमिसन होलायदो बेनो बर' दैदेनगिरिफोरनि आखला दिनैनि तारिखाव होलायबाय गेजेरावनो माने बिटिआर रेकर्ड जाखांनो प्रटेक्ट माने क्लास होबावनांगौ जायखौ माने अलरेडि थिखांखानाय जाबायमोन दा ज' हाबफैलायबाय दा बे गासैखौबो जोङो इच्छानि जरियते जेरैबायदि स्ट्रं प्रटेस्ट खालामदो बे एखे प्रटेस्टखौ CC2खौ खालामनो बुंनाय जादों दा बिनि थाखायनो जों आं बुंनाया जाबाय मा जों फिन जोङो मोनसे राजा लामायाव ओंखारफिननांगौ दङ दायो इच्छानि मोनसे रेसपेक्ट राजा लामायाव ओंखारफिनगोन जों दा बेनिफ्राय नोंथांनि मजियानिफ्राय नोंथाङा जिथु मोनसे रेसपेक्टेड पजिशनाव दङ बे मजियानिफ्राय बर'नि साफ्रोमबो दैदेनगिरि जायफ्रा टपनिफ्राय बटमसिम दङ मा खावलायनो सानगोन थोंजों मोनसे बाथ्रायाव गोख्रोङै जों लुबैदों बर' रायजो बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव मोनफ्रोमबो हारिमारि संगठन आबोब एबसु दिनै माने मा होनो हारिमु आफाद फोरोंगिरि आफाद लोगोसे बर' वुमेन जास्टिस फरामखौ लाफानानै जेसेबां माहारियारि आफाद दङ खौसेयै गसंनांगौ प्रमद बर'नि मानिनां प्रमद बर'नि दैदेननायाव UPPL मा पलिटिकेल स्ट्रेटेजि लायो जों बेखौ बुङा हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मानिना हाग्रामा महिलारि लायो मिथिया खिन्थु सिभिल ससाइटि हिसाबै हारिमायारि आफादफोरा खौसे गसंनानै जाहाथे बिसोरो हारि आरो हादोरनि खहा खालामनो हाया जिखुनु राजनैतिक दल मन्त्रि MLA बा सरकारा बर' हारि आरो हादोरनि जनजातिफोरनि मोनसे एक बिन्दु जाहाथे खहा खालामनो हाया बिनि थाखाय खौसे गसंनांगौ आरो जुदि हायाबा बेखौ जुदि भइस होनो हायाबा नों जातीय संगठन होननानै नोङो गोग्गाम बायनायनि जेबो ओंथि थानाय बर' थुनलाइनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बे साननैसो नुनो मोनाखै बहाबा बिथांमोना सुटियाव दङ नामा जों मिथिया नाथाय गेजेर गेजेर बिराद थाखा फैसानि केलेंकारि खोनाबाय थायो बर' थुनलाइफोरा आंनो सोंनाङा रां रुफानि बिराद केलेंकारि खोनाबाय थायो जुदि बिथांमोना जातिनि दुखुनि समाव स्टेन्ड होनो हायाबाथाय बे थाखा फैसानि बाथ्राफोरखौ रायजोआ फादिल खालामनो बाध्य जागोन मा जादों जायाखै सिङाव आं दा बेफोरखौ बुंथ'ला बे समाव जों मिथिनो लुबैगोन जायखिजाया रन्जन दैमारिनि बाथ्राखौ बिथाङा माला उदां जागोन नोंथाङा सासे दैदेनगिरि हिसाबै बेसेबांखिनि आपडेट दङ मिथिनो लुबैदों रन्जन दैमारि माने बिथाङा NDFBनि फाउन्डार सासे प्रेसिडेन्ट चेयारमेन माला उदां जागोन बिथाङा सुक्ति खालामबाय सुक्ति खालामनायनि अखानायैनिफ्रायनो बिथाङा उदाङै गिदिंनो हानांगौ आरो बेखौनो जों आखा खालामदोंमोन सुक्तियाव जिहेतु भारत सरकार आसाम सरकारजों गोजोन सुक्ति खालामनाय माने मा साफ्रोमबो NDFBनि दैदेनगिरिफोरा उदाङै ओंखारबोनो हागोन सोरबा राजनिति खालामगोन सोरबा समाजनि खामानि मावगोन सोरबा माने साख्रि बाख्रि मावनानै सबबो गोजोन मोनसे पार्मानेन्ट इनिखायनो पिस एकर्ड होनदो जायनि थाखाय नरेन्द्र मदि मानिनां प्रधान मन्त्रि फैनाय समाव बिनि आगोल आं गावनो दूरदर्शन केन्द्रआव जेब्ला आङो
एक्सक्लुसिभ 1 घन्टा इन्टारभिउ होदोंमोन आं बेयाव बुंदोंमोन जे बिनो मोनसे माने मिज'रामनि लालदेंगानि मिजो सुक्तिनि उनाव बर' सुक्तिया मोनसे इनक्लुसिभ मोनसे पिस सुक्ति जादों बे सुक्तियाव जेसेबांखिनि डेभेलपमेन्ट पेकेज बा गोजोननि थाखाय जेसेबां बयबो खौसे जाबाय बेयाव गतिके बर'लेण्डआ सेकेन्ड मिज'राम जागोन होननानै बुंदोंमोन किन्तु आं सानाखैमोन जे नरेन्द्र मदि मानोना प्रधानमन्त्रि फैनायनि उनाव बर'फोरा एनडिबिआ खावसा खावसि गावस्राजोबगोन आं बेखौ सानाखैमोन गावस्रानायनि बाथ्राया जुदि गोजानाव थायोब्लाबो मोनसे पिस एकर्ड जाखांनायनि उनाव रन्जन दैमारि जेलाव थानांनाय माखासे दफाफोरा दिनै इमप्लिमेन्ट जायैया बेयो माबायदि पिस एकर्ड बुजिखोनो मोना मानसिफोरा नोंथांमोना दैदेनगिरि हिसाबै बुजायना हो रायजो राजाफोरनो माबायदि पिस एकर्ड आं माखौ बुंदो जोङो दा जेसेबां बर' जातीय संगठन दङ हारिमायारि आफाद होननानै जायफोरा बुंदो बे खौसे जानानै जों खौसेयै सिभिल ससाइटि हिसाबै बहाय जानांगोन नों बिपिएफखौ नायबाय थाना बिजेपिखौ नायबाय माब्ला होगोन दा माब्ला होगोन बेखौ मिथिनो परिबेस फैगोन दा फैबाय मोनफा मोनफा परिबेस फैगासिनो दं आरो हाजार हाजार बर'फोरा इलेक्सन जाबावनांगोन नामा होमबानियासो माने बे परिबेसा फैगोन बेखौ नायबाय थादों बर' लिडारफ्रा बेखौ नायबाय थादों थारमाने बे इमान साहस खालामनो हानाय नङा बेयो माने बे इमान साहस ओरैबाबो जिखिना डिसिसन लाखांबाय माने सोरखौबा प्रोटेक्टेड क्लास सोरबा डिसिसन खालामनाय आरो एभिक्सन खालामबाय थानाय ना बर'फोरा राजनैतिक बा सामाजिक भाबै बिभिन्न धरननि डिफारेन्स दङब्लाबो जिथिया बर' हारिनि गेजेराव माबा मोनसे गेदेर खैफोद गसंफैगोन नैफोर गिदिर खैफोद जाफैगोन बे समाव जों खौसे गसंगोन जायफोरा दा एक्जिस्टिं जागासिनो दङ बेनोथ' बे मोनफा मोनफा जे दाबो जुदि खौसे जानो माला जागोन खारन बिसोरो गेजेराव गार'फोरखौ एभेक्सन खालामबाय नगाव लामदिङाव दिनै बर'खौ आखाइ होबाय गतिके आल्टिमेटलि बिसोरनि माने हिमन्त बिश्व शर्मानि डिसिसनखौ भुल डिसिसन होननानै बुंनो हानाय सासेबो बर' दैदेनगिरि बर'फोरनाव गैला नामा दिनैनि तारिखाव बर' हिसाबै नङा सोर बुंदों